हेलो लोगोफोर नोंथांमोननि सेराव आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय बे भिडिअआनो जाहैबाय मागोनि दाउ हांनानै जानो नागिरदों दा नोंथांमोना नायलांदो माबोरै जायो माबोरै जाया भिडिअखौ जोबजासिम दा आङो नोंथांमोननो देखायलांनि दा नोंथांमोना नायबानो जाबाय आं दाउखौ बुथारनानै साफा खालामना लाखाबाय ओमफ्राय दा बेयाव मस्ला मस्लि होनानै आं लगायनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थादो दा बेयाव आङो मस्ला मस्लि होना लाखाजोब्बाय थाव साव दा बेयाव होनोसै फाइनालि आङो लगायजोबनानै दोनजोब्बाय बेयाव दसे खोबना दोनसै आङो दायो हांसै र' मस्ला मस्लिफोरखौ लगायजोबनानै दोनबाय आं दा हांगोन दा दसे खोबनानै दोनसै फाइनालि रेडि जाजोब्बाय दा आङो हांनिसै दा नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम सब गासिबो रेडि जाजोब्बाय दा अराबो रोहो रोहो अरखौ फोजोंना लाग्रोबाय ओमफ्राय अराबो रोहो रोहो जाबाय हमना ला बेनिफ्राय आङो बेदरावबो मस्ला मस्लि फोनजोब्बाय गासैयाव फोनजोबनानै दा हांनोसै दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय माबोरै जायो माबोरै जाया होदो बिदिब्ला बेयाव दाउखौ बेयाव मस्ला मस्लिखौ गलायजोबनानै आङो 5 मिनिटसो आङो खोबनानै दोनबाय आरोना बेयाव खोबनानै दोननानै आं दा लाना फैबाय बेनिफ्राय नै ओमफ्राय नै नेट सायाव आं होसिगोन आरोना बेदरखौ नैबे नेट सायाव आङो दाउ बेदरखौ होसिगोन दा बिदिनो ओमफ्राय बियो मोनलांबाय थासिगोन आरो दा नै नेटआव एसे नै बिदि होबाय दा बेयाव मोनबाय थाथोसै दा अरखौ बाय एसे खम खालामनांगोन बेनिफ्राय अरखिदो रोहो रोहो बियो ओमफ्राय हांनानै बियो मोनसिगोन आरोना दा दसे थाथोसै बेखौ ओरै बेलथाय बेलथाय होबाय थानांगोन आरोना ओरै बेलथाय बेलथाय होबाय थानांगोन बेलथाय बेलथाय अरखौ एसे खम खालामनांगोन माबायदि जायो नायनोसै मोनबाय थाथोसै आं बेयाव होना दोनबाय बेसेबां टाइम लायो नायनोसै बेसेबां टाइमजों मोनो नायनोसै ओमफ्राय दा नै बेयाव होना दोनबाय नोंथांमोना देखायनि आं दा बेनो बिथिं खाथियाव आरो अमा बेदर फिसा फैलायबाय नै अमा बेदर पिस बेनो थाव ओंखारबाय नै थाव ओंखारबाय मोनबाय थाथोसै आरामनो दा मोनबा जानोसै आरोना बेसेबां समजों मोनो नायनोसै अमा बेदर खाथियाव फोनांना गोबावलाबायलै 3 घन्टासो लाबाय नै मागोनि नामाव हांना जाबायलै मासे दाउ मोनबाय जानोसै लोगोसे बिलाथि फान्थावल' सावदो नै ओमफ्राय अमा बेदरा सावलां जाहोलांनो दरसेल'सो अमा बेदरा नै दाउआ नै मोनबाय जानोसै दसे थाना जानोसै र' दसे थावबावसो दसेनि उनाव जागोन मोनबाय नै बिराद गोबाव लाबाय 3 घन्टासो लादो जानोसै
Ini ke sana. Sini mana? Jom. Dan sini. Ini jalan dah, enggak sih. Jangan gendong. Jangan ini. Ayo tahu dari kota ini jalan ni arah mana. Aku jangan gendong. Gila dia. Umur bi. Gila jangan sih kau. Habis kesangan. Sama jalan kan. Ini yang apa ya? Habis kesangan sekarang ada. Mati nombor dan susu. Ini mak jangan apa ya? Aku belum lagi dekat yang apa? Bujang dulu. Sekarang peraden jago berapa beda? Gelam ya. Ayo. Ayah. Papa mau gede umur. Ayo. Ayo ke bawah le. Ini kali lah beli ukuran ah. Pasu nong bayi karena ni karena pura. Kacang lagi kurang. Zoom dulu dulu. Kamu yo. Bisa orang ni. Kamu ni. Ma ibu mau main itu sama di sini pasu saya main. Bisa apa? Malti ni mah iya ni ke. Ini aku. Oh kamera main nustro. Kau yang ni berapa tambah tu? Ya yo, bisa tu. Main le. Nah, dip berada ni. Main awal dah. Ini. Dawan ni ke dip berada ni jah. Ini. Umar betul apa apa? Lagi hong le. Rara. Medai selayu. Agak ni selayu dia. Ini mana yang mereka kota-kota apa pun. Oh. Kuri biang. Dah rumah le uyuh sang nama. Bela burke. Mak uyuh dah rumah. Ada kelai deh. Sudah di tanah sini di sini di sini. Baru jalan itu. Nonga tahu rumah uyuh sang kena. Dia uyuh. Ini mana? Ayo, Singapura kita kena kita berita. Tahu rumah ni bela kola. Dengan ni sira. Uyuh ada orangnya. Itu, ini raga ni dia kena. Ay sama jelar noni ni. Ayo nu buah ketong lah sini. Dan nu baranda entam nala behar nu. Bang aku cikin jam dia dah. Ah, yo nu asing ini kino. Putar kola balang sebenarnya ni. Oh, ini udah betul. Ayo, kudu madul menang. Udah dar, bang tulis songnya berapa? Pura lama sarang. Oh, bawa noko. Ah. Mau kita jajan ya? Oh, luaran. Apa lelam le? Disklop do. Kali bila yang jadi. Kali bila yang jadi. Kena kau sediunan ni bising menang. Hai. Yang ni biasa. Dah kang wak. Tahu mana lukin ah. Sekarang beker pun senang gencar. Hello लोगोफोर जों दा नै बेलागुर सावनो फैदो दा जों दुगैना लानोसै बिनि उनाव बेलागुरखौ सावनोसै दा नोंथांमोना दा दसे उनाव नायबाय थादो दा जों दुगैना लाग्रोनि बेलागुर सावनोसै जोङो बेलागुरखौ सावबाय जोङो बेलागुरखौ सावबाय जोङो सोरांबायमोन नै बाय सोरांसि सावदो जोङो सावबाय बेलागुरखौ सावबाय जोङो jig gedang boleh, wah, berat gedang bay, ini, sokong bay jeng ni, pelakor ko sokong bay, magani, ni jabay sob, tukri jab nadar na, thosibe hilar na, kam jab kade, saw jabay. To नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो भिडिअखौ अनोब्ला शेयार खालामना होबानो जाबाय दा जों न'आव थांसै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय दे